बेलाके हामबाय जों दिनै 17 पेकजला जन्म जनि बिसिङाव खबजाक जों दिनै जे मुसाइपारा स्कुल हयते जे गाबर दिबाया ताई तागारजला तै थाङै जे जों जम्पय तै खुमुलङो जोंनि दिनै जे बाइक रेली अ बाइक रेली जे सिनि दिनै जे बाइक रेली मनि अ जागा शत सिनि कर्मी रक जे पार्टी न हामजागै फाइने रंना बेलाके हामबाय मायाफारो ताई हामबाय मायाफारो जों दिनै चिनी बेलाखे माया गनां चिनी सार विकास बो चिनी खुंथाय बारानि मिनिस्टार बो मिनिस्टार फाना हाय नगा आसु तोंया अक्लान्त परिश्रम खालायनाय साल बुरुं बुरुं न चिनी तिप्रासानि बागै बो सामु खायनाय मन बेलाखे हामबाय ताई हामबाय मारो तिनिओ जोंनो तैजुलै तंनाय चिनी भारतीय जनता पार्टी नि चिनी प्रदेश बीजेपी नि जे जीएस साधारण सम्पादक चिनी द्वारा बीपी नो हामबाय तामनि हिमालय बो तिनिनि अ जे बाइक रेली न पुइलानि सिमी पाइथाक जरा जोंनो फाइमि एफानो बिनि सामुक पाइलायनि बिसिं दैफानो बो जोंबाय जगाजोगनो हारै दङ आबनि बागै बनो पाइफ्ले हामबाय ताई जों अ जागाव गोबां मा जागानि बरक जे बाइक कष्ट खालाय जे फाइलायनाय रंनो जों प्रटेक्टा जों जे मानसक बरनो पेट्रोल नानि साइटखा ताई पेट्रोल बरखा आबनि बागै जों मियानि सिमी साइटखलायनाय आनर जे तंनाय रक जतन परिश्रम अंलायजाक अमहाय खलायनो दिनै अ जे बाइक रेली बेलाखे दिनै सफल ओंखा होननाया आं बरनो हामबाय आफानानि बागै जतननो मारिंगो अबनो सानाय नरक नुगमांखाना चिनी भारतीय जनता पार्टी हामजागै ताबुक जों जारा बाइक नगक गरै हाइबानोसो बरक फाइना मुसुंजागै दङ हाइबानोसो नरक बरक टमटम बाय अटो बाय खलाय गारि बाय खलायनाय बरक जोंनो लगिर फायका आबनि बागै बनो बेलाखे हामबाय मायाफारो ताई हामबाय मायाफारो चिनी मीडिया रक जोंनो लगिरै दंमा बागै नरक लगिरै दङयो जों दिनै चिनी जे बाइक रेलीनि प्रचारावनो जों बुनि फुनुगै मानो आं बागै नरक हामबाय के जों अमाहायकेनो जों चिनी 17 नं पेक जलनो गोबांखा आगुइ लांलायनायनि बागै बा जों नग ते प्रचार खालायनायनि बागै बसकानि कक अ जागा साबलायखिनाय ताई अमबो सानाय चिनी मिनिस्टार सा जोंनो कगरि क्लांखा बो तिनि वाइसया तेबो नांखा बो तेबो प्रयोजनीय फाइनाय हिनि जोंनो कगरि क्लांखा हामबाय।